मैखुन बेरबायानोथ' मैखुना जानांसिगोनलै बेखौ मैखुनखौ बेदरजों एवजानाय नांसिगोन दिनैहाय बेदरजों जोंहा मैखुन बानायनो नागिरदों दा बेस्राफोर नै सान्दुं गोसायाव जिगाब दानफ्लेगासिनो दङ मैखुन बानायनो थाखाय दा नै माखासेखौ रुनानै लाग्रोबाय जिगाबखौ रुनानै एसे फोरानबाय नै रानस्र' होबाय रानस्र' होनानै जिगाबखौ बेबायदि आराम बेगरजों थफ्ला थफ्ला सिङाव सोनानै होनाय जायो गोरानो जाबनानैहाय दा नैबे दाखालि माखासे बानायखानाय बियो बारा गोबाव जायाखै अब्लाबो नै बेरनायनि एसे चान्सआव फैबाय एसे एसे नुजाहांबायानो दा मथा मथि सप्ता खनसे थानानै बे मैखुना ओंखारनायनि सम्भावनायाव दंसै दा नैबे सिगांथाराव मोनसे बानायनाय दं नै जागोन ना जाया नायग्रोदोंमोन बेखौ सिगां मोनसे बानायनानै दा बियो फाइनालि बे मा बेरबायानो बियो नै बियो फार्स्ट टेस्ट खालामदोंमोन बेरगोन ना बेरा होननानै बेरबायानो दा माखासे दंबावोमोन नै खाजोब्बाय बेनिखौ सिगां खानानै जाबाय दा मैखुना बावैसो समावनो बेरखागोन आरो बेरगोना सियर मानोना थांनाय बोसोरावबो गोबां मैखुन खालामनाय जादों जोंहा आरो माखासे खिनिखौ फाननायबो जादों खालामनानै दा थांनाय बोसोराव मोजां जानायखाय देग्लायबो खालामनाय जादों दा सप्ता खनसे नङाब्ला सप्ता खननै थानानैनो बे मैखुना गासिबो ओंखारजोबगोन आरो दा बे मैखुना ओंखारोब्ला आं उनाव खिथाबावगोन माबायदि बेरो मोजां जायोना गाज्रि जायो दा बेखिनिखौ नेनानै थाबाय दा सोरबाफोर जुदि बानायनो गोसो दंब्ला बेबायदि खालामनानै लादो न'फ्रावबो एवनानै जानो हागोन आजिखालि मैगंफ्रा गोबां दाम जाबाय बेनिखायनो बेफोरखौबो खालामनानै जानो सोलोंनांसिगौ दा मैखुनखौ बानायनायखौथ' जों बयबो मिथिजोबखागौ माब्रै बानायो सिगां जिगाब दानफ्लेनानै लाग्रोनांगौ बिनि उनाव जिगाबखौ रुनांगौ रुनानै फोरानस्र'नानै लानांगौ फोरानस्र'खांनायनि उनाव बे मैखुनखौ जेरै थफ्ला थफ्ला खालामनानै दोनदों बेबायदिनो सिरि सिरि जाबनानै बेगरखौ होनानै खाथेनानै बेबायदि खालामनानै दोननांगौ अब्लानो जागोन आरो मैखुननि बेगरखौ जुदि मोनाखैबा बेगरनि आंखाल जादोंबा आंबो हरनो हागोन आंनाव खबर लाबानो जागोन कमेन्ट खालामनानै अब्ला नों जायहा जाय गोसो दङ बेबायदिनो बानायनो हागोन।